2020 BTR जि एकर्ड मोनसे जालांबाय बे जालांनायनि उनाव NDP फोरनि जितुनिखि आफाद बियो दिनै प्ले जालांदोंमोन बोथोरनि बिलिरनाय आरो राजखान्थियारि जि मोनसे बुबथिंनाय बेफोरनि गेजेराव दिनै NDPआ गोबां जाहोननि थाखाय प्ले जानानै दङमोन एकर्डनि उनाव दिनै जों मोनसे खाबु लादों जिहेतु जोङो मोनसे समाव जि मोनसे स्ट्रागल खालामबाय हायेस्ट मोनसे सेक्रिफाइस खालामबोबाय दिनै NDPनि जोहोलावफ्रा जोंजों लोगोसे दिनै थागिबि माने दिनै रायजो राजाफ्रा जेरैबायदि दुखु खस्थ' मोनबाय बेफोरबायदि जि जाथाय बे जाथाया दिनै जोंखौ NDPफोरखौ दासिमबो दलरै आरो सिरि थानो थोनाखै बे खारनाव दिनै जोंनि जेंनाया गोबां दिनै नुजाथिफैदोंमोनब्लाबो बेफोरखौ जों दिनै सावरायबाय थानो गोनां जादों सावरायनानै जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायनि राहा लामाखौ जों सम सम बेबायदिनो सावरायो दिनै गोबाव सम गोनो गोथोनि गेजेराव NDPआ सेरखाय बेरखाय जानानै थादोंमोन मोनसे मोजां बोथोर दिनै आंनि न'आवनो बे सुदिमपुरि गामि उदालगुरियाव आङो माखासे एक्स NDPफोरखौ लेंहरनानै मोनदों आरो बिथांमोना गासैबो UPPLआवनो दिनै ज' जानानै बिथांमोना मेम्बारशिप लाबाय मोनसे थांखि लादों जे फैबाय थानाय इलेक्शनाव जेरैखि जाया गोसो मोदोमजों बोलो होनानै खामानि मावनानै UPPLखौनो सरकाराव लाबोफिननानै खामानि मावनो दिनै प्रस्ताब लादों थांखि लादों आरो बे हिसाबै बिथांमोननि सावरायनायनि खोथानिफ्राय मोनसे गिदिर खोथा ओंखारदों जे जिहेतु जोंनि समयसाया स्पेसियेलि एक्स NDP D ग्रुपनि जायफोर केडारमोन बिथांमोना 5 बोसोर दिनै बोसोरबा दिनै डिप्राइभ जानानै थानो गोनां जादों आरो जों गासैबो फिल खालामदों दिनै बेफोरबायदि जेंनाखौ फोजोबस्रांनोबा समयसाखौ फोजोबनोब्ला मोनसे गोख्रों पलिटिकेल पार्टिजों थानानै खामानि मावनांगोन अब्लाना समाधान जायो दिनै जों मिथिखायो जे मानसिया जोनोम लानायनि उनाव बे बुहुमाव भारत बादि मोनसे गणतन्त्रनि सिङाव थांनानै थानोब्ला राजखान्थियारि गोहोजों जों दिनै सोमोन्दो लाखिनानै फोनांजाबनानै खामानि मावोब्लासो बे ओनसोलनि मानसिनि समाजनि उन्नति जायो बेखौ जों दिनै जों गोसोखांनो हादों आरो मोनसे खोथा जे राजखान्थिखौ जों गेलेया होननानै थानो हाया राजखान्थिया दिनै मोनसे बिराद गिदिर मोनसे गोहो जाय गोहोआ दिनै सोरबा दलरै थानो नागिरदोंब्ला बियो दिनै जिरायना थानो नागिरदोंब्ला बा दिनै गाव गोसो जानानै आङो मोजां थासारिजों थांना थागोन होननानै बुंब्लाबो बे जाया खारन राजनितिया गासैखौबो दिनै होसोयो आरो मोनसे जेंना क्रियेट खालामो बिनिखायनो जोङो दिनै उन्नति जानोबा जौगानोबा मोनसे गोख्रों पार्टिजोंनो थानांगोन आरो बे पार्टियानो दिनै UPPL आरो UPPLआ मोजां खामानि मावबोदों आरो मावबावगोन बे इलेक्शनाव जुदि देरहानो हायोबा जोङो दिनै जाथि हिसाबै जोंनि मान मर्यादाखौ लानानै जों थांनानै थानो हागोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दं आरो जों दिनै बेफोरखौनो सावरायनानै आरोबाव दिनै बे मोनसे रिजनेल पार्टि UPPLखौ गोख्रों खालामफिननायनि थांखि लानाय बाथ्राफोरखौनो जों दिनै खावलायदों नोंथांमोननि जि सुजुग सुबिदा बा जितु मोननांगौ मोन्थायफोर BPFनिफ्राय बेबायदि मोननायनि माबाफोर सावरायनाय जेब्ला सुक्ति जाबाय इलेक्शन जानायनि उनाव BPFआ जेननानै बिथांमोना दिनैसिमहालागै दिनै पावाराव गैया सरकारा दिनै UPPLनि जानानै थानायाव जों
BPF जों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावदोंमोनब्लाबो जिहेतु सरकार गैयाब्ला पावाराव थायाब्ला माबा मोनसे जेंनाखौ समाधान खालामनायनि बाथ्रा दिनै सिगाङाव फैया बेनिखायनो जों BPF आव थानानै दिनै जोंनि जे जेंना बेफोरखौ फोजोबनायनि राहा लामा दिहुननो हायाखै बेनिखायनो जों सिन्था खालामदों जे जेरैखि जाया जों बेबायदि डिप्राइभ जानानै थाबाय थानो जों गोसो गैया UPPL सरकाराव फैफिनगोन आरो बे फैगोन सरकारजों थानानैसो जों बेफोरबायदि जेंनाखौ समाधान खालामगोन होननानै बेबायदि मोनसे साननानै दङ। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों दि जिहेतु मोनफ्रोमबो बेलायाव बिथाङा बुंदों जि बैबो बिसायख'थियाव बिथांमोनानो सेथि आवग्रिनानै सरकाराव फैगोन होननानै नाथाय बिथांमोना जुदि सरकाराव फैयोब्ला नोंथांमोननि जिथु जेंना जों इलेक्सनावथ' जेब्ला हाबगोन फोथाराव जेब्लानोखि दुब्लियाव थांगोन इलेक्सननि बाथ्रा लानानै बयबो लिडारफ्रा बयबो बुंखायो जे जोंनो देरहागोन जोंनो नाम्बार 1 जों दिनै पावाराव BPF-आनो फैफिनगोन होननानै बुंगोन बा सोरबा BJP-आनो जों एबार सरकार दाथारगोन होननानै बुंगोन बेफोरखौ जेब्लाबो बुंनाय जायो खिन्थु जायनो मोजांसिन मावदों जायनो दिनै रायजो राजाफोरनि सेटिसफेक्सनखौ लानानै फैनो हादों फोथायहोनो हादों बेबायदि पार्टियासो दोलोआसो सरकाराव फैगोन आरो दिनै जिहेतु UPPL-आ सरकाराव दङ खामानिखौ दिनै बिथांमोना मावदोंखाय रायजो राजाफोरा मोनसे फिल खालामदों गासैबो रायजो राजाफोरनि गासैबो मावथिफोरनि साननाय हनायखौ खेबसेयावनो फोजोबनो हागोन सुफुंजोबनो हागोन बे खोथा जाया दिनै बोसोरबाल' सम मोनदों दिनै UPPL दोलोआ एबार बे फैगोन इलेक्सनाव जुदि देरहायोबा गासैबो जेंनाफोरखौ फारि फारि सुफुंलांनो हागोन होननानै आं सानदों आरो दिनै जोंनि नोजोराव जोंनि नुनायाव थांनाय जि मोनसे हाग्रामानि दोलो BPF-आ जि सरकार दा सालायलांबाय बिथांमोना सरकाराव फैदों नंगौ बिथांमोनाबो मोनसे स्ट्रागलनि गेजेराव फैनाय बेनिखायनो मोनसे बिथांमोननोबो सुबिदाखौ होदों आरो दिनै बेबायदि समाव दिनै NDB आरो एबसुफ्राबो दिनै मोनसे स्ट्रागलनि गेजेरजों मोनसे फैदों बे खेबसे 5 बोसोर सरकारावनो गासैबो जागोन होननानै आसा खालामोबा जोङो हयथ' माने जेंनायाव गोलैफिनगोन होननानै आं सानो जोङो बोथोरनि बुबथिंनायाव जोंनि जेंनाया बिराद बारा जादोंमोन जों आफाद हिसाबै गसंथानो हायाखैमोन खावब्रै खावबा जानानै दिनै थानो गोनां जादोंमोन अब्लाबो जोंनि जेंनाया मोनसेल' NDB ग्रुपनि D ग्रुपनि जेंनायाबो बेनो सोरबा दिनै सावरायग्रानि जेंनायाबो बेनो सोरनिबा दिनै RD ग्रुपनि जेंनायाबो बेनो जोङो जेंनाया जुदि मोनसेल' जों खौसे साननानै खामानि जयै खामानि मावनो हायैनि खुनु माने गैया आरो जों बेखौ खालामनांगौ निउस पर्टेल फंबायमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय दिनै जों एक्स NDB हिसाबै जों गासैबो एकगुट जानो हादों जे जों बायदि समस्थिनिफ्राय गुबुन समस्थिनिफ्राय जों ज' जानो हादों एज ए एक्स NDB टेरेन ग्रुप हिसाबै ओमफ्राय दिनै जों मोनसे हाबाफारिबो लादों गासैबो एकगुट जानानै जोङो मोनसे ओंखाम जानायनिबो जोङो लाहार फाहार खालामदों साहा पानि लोंनाय गासैबो जों लाहार फाहार खालामदों गासैबो ज' जानानै जों मोजां मोनदों आरो जों गासैबो मोनसे जों रंजानाय मोनदों आरो दिनैनि नैबे एकगुट जानायनि थांखियानो जादों जितु फैबाय थानाय नैबे बिसायख'थि बिटिआरनि बिसायख'थियाव जों टेरेन ग्रुप हिसाबै जों गोख्रों UPPL दोलोखौनो जों नोजोर होनानै जों मावलांबाय थागोन आरो UPPL दोलोखौनो जों गोख्रोङै जों मदद होफालांबाय थागोन हेल्प होलांबाय थागोन
आरो बेजों लोगोसे जोंहा टेरेन साराबो मोनफ्रोमबो बियाबाव बेरायगोन आरो बिथांखौबो जों मदद होफालांबाय थागोन। दिनैनि नैबे मेलाव जों गासैबो ज' जानो हानानै जों मोजां मोनदों, गोजोननाय मोनदों आरो दिनैनि दिना मोनसे जोंनि थाखाय खोब माने मोजां खाफाल गोनां। बेनिखायनो जों गासैबो जों एकजुट जानो हादों आरो बे हिसाबैनो जों इउपिपिएल दोलोखौ जों गोख्रोङै जों प्रमद सारनि दोलोखौ जों हेफाजाब होलांबाय थागोन। मानि थाखाय नोंथांमोना दिनै प्रमद बर'खौ बेबायदि मदद खालामनो ओंखारबोदों? जाहोना मा दं? जाहोन माखासे जोंनि मावनो गोनां थांखिफोर दं। जिहेतु जोंनि थालांनाय जे थिरेन ग्रुप हिसाबै मोनथाम फेक्सननिया जोबनानै थांबाय, जे मोनथाम फेक्सना जोब्बाय आरो दा जोंनि थिरेन ग्रुप हिसाबै मोनसे फेक्सना जोंहा समयसा जोबाखै। जिहेतु गथ'फोरनि मोननो गोनां 4 लाख एग्रेसिया बेखौ मोनाखै जोंहा। बेनिखायनो मोनसे फेक्सना मोनै हिसाबै जों गासैबो गथ'फोरा जोंहा खुद्रिखांदों आरो बे मोनसे फेक्सनानो जोंहा फैबाय थायो सिमाङाव। जेनेबा गथ'फोरनि थांखिया आरो गथ'फोरनि मोननो गोनां नैबे जोंहा स्पेसियेल हार्डक'र केडार बिसोरनि मोननो गोनां 4 लाखआ जेनेबा माब्ला मोनगोन, जोंहा बे सोंनाय फिननाया जोंहा फैबाय थायो। बेनिखायनो जोङो बेखिनि समाव बेखिनि 4 लाख जिथु सेंग्राफोरा मोननो गोनां बेखौ मोनगोन आरो मोनगोननि आसायाव बेनिखायनो जों मोनसे इउपिपिएल दोलोखौनो माने फुलफिल जों सापर्ट आरो हेल्प होलांबाय थागोन होननानै जों बिनि जाहोनाव जों बेखिनि थांखिखौ जों लानो गोनां जादों। नाथाय दिनै जों नुनो मोनदों बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो दिनै एनडिएफबिफोरनि जिथु जेंना बेखौ सुस्रांनो थाखाय ओंखारबोदों आरो बेजों लोगोसे जिथु अनजालि दैमारि बिथाङा दानाय जिथु एपिपि राजखान्थि हान्जा बेबो दिनै एनडिएफबिनि गोबां इस्युफोरखौ लानानै दिनै केम्पेइन खालामनायखौ जों नुनो मोनदों। नाथाय नोंथांमोना बेखौ गारनानै दिनै बिपिएफ बिथांमोननि बेलायाव आं बुंनो थाङा सोरबा एपिबिनि सोरबा बिपिएफनि, जायखिजाया बिथांमोनाबो माने मोनसे संग्रामकारि हिसाबै आं बिथांमोननि बेलायाव आं बुंनो थाङा। जों बिथांमोननोबो जों एना-एनि जानानै थाया, खिन्थु थांखिया जोंना बेनो प्रमद बर'नि सारनि सरकारखौ जों गोख्रों खालामगोन आरो जोंनि माखासे जानो गोनां खामानिफ्रा फुलफिल जानांगौ आरो सेंग्राफोरनि जिथु माने मोननो गोनां एग्रेसिया बेफोर गासिबो मोनजोबनांगौ, रावबो थालांनो मोना। आं बेखिनिखौनो बुंनानै फोजोबथ'नाय जाबाय। प्रमद बर'नि अनगायै बिपिएफआव फैयोब्ला बे नोंथांनि जिथु मोननो गोनां बेखौ मोननाय नङा होननानै नोंथाङा? जों थेवब्लाबो नाजालांगोन जोंनि थांखिखौ लानानै जोङो जोंनि अल्पारखौ लानानै जों नाजालांगोन। बेसिबांसिम जोङो माने बेसिमहालागै जों मोनहैनो हायो बेखौ जों नाजालांगोन, जों नायलांगोन बेखौ। नोंथांनि मोनदांथियाव प्रमद बर' सरकारा फैफिनगोन ना बेबायदि नोंथांनि बायदिब्ला? फैनाया आसा दं, 100% आसा दं। मानो होनबा रुलिंआ जेब्लायबो रुलिंआव थायो आरो मोनसे गोख्रों दल हिसाबै प्रमद बर' सारनि दलानो माने गभर्नमेन्टखौ दाफिननांगौ आरो बिथाङानो चिफ जाफिननांगौ।